हेलौ रायजोफोर दिनैहाय नोंथांमोननि थाखायहाय गोदान ब्लग भिडिअ लाबोलायबायलै नै जोंहा हौवा हिन्जाव सानैजों फिसाजो गोरलैखौहाय 9 मास जाबाय नालाय माबा पलिअ बिजि थुनो लांनांगौलायनो पलिअ इन्जेक्सन होना बिजि होनो नै बुरैखौ दिन्थिनायसै आं नोंसिनो नायदो नै बरिया नुखादों आं बुरियाखौ दिनैहाय दे ओरै नावसाय लाहामफे फेबा नुखाबायलै बोरैबा नायला बरियाबा नुखायो बोरैबा नायला हामफे नुयो मानसियाबो मोदोम दिगबाय नालाय सिख्लाव साबसिनमोन आरो दा फिसा सानै खांबाय नालाय एसे बुरिहां जाबाय आरो नै नै फिसाजोआ नै उन्दुगासिनो दं नै खम गाबसिगोनलै दा गोरलैया अननो ओंखारलायलाङो आङो सायोरा मानसि गिदिरफ्रा मा जायो नि गोसो होना उन्दुबाय नै इयो नै माबा बानायसै tuh ओंखारबाय नै साइदआव मोसालै अयथासार साइदआव नै मोदां फबजोब्बाय लाखिरा बाइकबो गैया दा साइकेलजों लाङासैलै साइदआव मोसालाबो मा होनबावनो माथो खालामबावनाय बेनोसै नै साइकेल माने गराय जाहैबाय नै माथो उफायबाव बिदिनो लाङा नालाय गरायाबो नै देहाद्रानो थाव नाङि जात बाइक जाहैबाय द' नै सिरि मोनबाय बा सिरि मोनबाय नैलै रायजोफोर ओइथिबो दाब्लिं लानांगौआ मामुलि नङालै मैदेरनि बोलो लानांगोन बाहु बालिजों समान समान बोलो नांगौ सिथिबोलै ओइथिबो सेस ओंखारफैनांबाय नै बहाय लाखिरा मैदेरनि बोलो नङाला जाखायारा ओइथिबो दांखोलोदो जाबायरा हिन्जावाबो बिदि गाखोथ' दि भिडिअ बानायनायखौबो लाजियो नै बिनिया मानसिफोरखौ नाहामुद्रा थांगासिनो दं ससेल'लै लामायाबो मोनहैथारनोसै फाथो सोंदोंमोनलै नै सुखांलाबायदां मोनहांबाय रायजोफोर नैलै गोदान न' लुगासिनो दङ माबा बाथौ मन्दिरनि नै नैलाय न' गोदान लुगासिनो दङ नै मोनफैबायलै रायजोफोर एबार लाखौलै ह बा मोनफैबाय स्कुलाव नैलै मादैमोना स्कुलनि ओंखाम संदों माइरङा जावखांबाय नै बे मा दालि बे मा सवाबिन माने बोरमा बेदरसो दं बे नै साइसा मै बेदर हा गोथाव जागोनलै बियो नै मालाय माबा बहल होनो ना फोरला होनो हागासिनो दङ बहल नाय सिङाव हाबना नायनि आङो नै गराय बिदै लुगासिनो दंलै नै गराय बिदै लुगासिनो दङ बहाय मा जालु नै बे मादैहा बिहामजो गोदान फैबायनो बिराद खुसिथार जानो हाबबाय नालाय
गावनो जारौ खानै मादैया दाबो आरो फिसा बिहामजो मोनबावबाय ओइ जारौ नुसिनबावो मादैयाव या फैखाबायना थलै बिजि सुनायाव नायहैनोसै मा नाजावखो नोंहालाय खानानै सोंलाबायब्रा दै नाजावदोंलै नै जोंना मादैया आसालै मादैया आसायो बिराद खस्थ' खालामो मादैया बे दै नाजावगासिनो नै बेलाय ओइ सुसिगोन जोंना आयौ मा बोरो बोरो ए बोरो साबा आइदि होनबाय आइदि होनबाय आइदि होनबाय आइदि होनबाय ए बोरो मम्मी बोरो बोरो आइदि होनबाय आयै आयौ मा सफैसिमबायलै रायजोफोर नै नायस्रादो जोंहा सासेखौ नै रायजोफोर भिडिअआ दिनै एसेनोसै साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ लाइक आरो कमेन्ट खालामना हो देरा नोंसोर सापर्ट खालामनानै सिथाय सापर्ट खालामनानै रा है बर'जों बर' दे साबस्क्राइब खालामना हो नेक्स्ट भिडिअ फैसिगोन दे बाय बाय दिनैनि थाखाय